खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा एटीएम कार्डनि गोदान रुल ओंखारना फैदों दे नोंथांमोननियाव गोबांनियावनो एटीएम कार्ड दं जानो हागौ आरो नोंथांमोना एटीएम कार्डनि जोहै फैसा बख'बाय थायो जानो हागौ नाथायबा जोंहा एटीएम कार्डनि जोहै फैसा बख'नायनि बागैनो माखासे जोंहा गोदान रुल ओंखारना फैदों जेनेबा नोंथांमोना गोबांनो सोरबा मास मोनसेयाव खैबारबा नोंथांमोना एटीएम कार्डनि जोहै फैसा बख'यै जानो हागौ सोरबा खेबसेबाबो नोंथांमोना बख'यै जानो हागौ मास मोनसेयाव नाथायबा जोंहा बे फैसा बख'नायनि बागैनो गोदान रुल ओंखारना फैदों जाथामोनला नोंथांमोना एटीएम कार्डनि जोहै फैसा बख'लाबाय थायोबा नङाबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टनिफ्राय फैसा दानलांबाय थागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायनानै लाखा जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो एटीएम कार्डनि जोहै फैसा बख'नायनि बागै मा गोदान रुल फैदों दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा गोदान रुला थांनाय एप्रिलनि 1 थारिखनिफ्रायनो बेयो इमप्लिमेन्ट जादों माने बेयो माबायाव फैबाय आरो खामानियाव फैबाय बे गोदान रुला दा नोंथांमोना नुदों जानो हागौ नै जेरै बे एचडीएफसी बैंक पान्जाब नेशनेल बैंक बन्धन बैंक दा बिथांमोना गोदान रुल लाबोदों आरो थांनाय एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय नाथायबा माखासे माबाफोर बेंकफोर जेरै जोंहा स्टेट बैंक अफ इन्डिया बिनिफ्राय दङ जोंहा केनारा बैंक दङ बिनिफ्राय बायदि जोंहा बेंक दङ नाथायबा नोंथांमोना बेखौ मिथिया जानो हागौ जे नोंथांमोना फैसा बख'बाय थानायनि जोंहा बेंकआ फैसा लाङो जेरै हमना लाबाय एसबीआई नि नोंनियाव एटीएम कार्ड दङ दा बे एटीएम कार्डनि जोहै नोंथांमोना जेनेबा मासाव नोङो खेबबानि बारा फैसा बख'बाय माबा एटीएम बे एसबीआई एटीएम निफ्राय दा अब्ला नोंनिफ्राय बेसेबां फैसा लांगोन खेनबानि जुदि बारा नोङो फैसा बख'बाय थायोबा एटीएम निफ्राय बेसेबां लांगोन नोंनियाव 23 निफ्राय बारा फैसा लांगोन माने 23 रुपिस 25 रुपिस बेबादि लांगोन बेहाय जीएसटी माबा इनक्लुड जाबावसो दा बेनिखायनो 25 थाखासो बेबादि नोंथांमोननिफ्राय फैसाखौ लाङो जुदि नोंथांमोना खेबबा एटीएम निफ्राय फैसा बख'योबा मास मोनसेयाव नाथायबा नोंथांमोनाथ' रावबो गावबागावनि एसबीआई माबानिफ्राय एसबीआई नि एटीएम निफ्राय नोंथांमोना सोरबा फैसा बख'आबो जानो हागौ जायखिजाया नोंथांमोना एटीएम नुबानो बेहायनो नोंथांमोना थ्रोब हाबनानै नोंनि बे एटीएम कार्डखौ होना नोंथांमोना फैसा बख'यै जानो हागौ नाथायबा जोंहा एटीएमआथ' बेलेग बेंकनि थाजोबो नोंथांमोना बेखौ मिथिखायो दा बेनिखायनो गुबुन नोङो एटीएमनि जोङो फैसाखौथ' नोङो बख'नो हायो मास मोनसेयाव खेबथाम ना बेबादि बख'नो हायो आंनिया नैबे केनारा बेंक आरो आंना दा बे केनारा बेंकआव आङो खेबथामसिम फ्रि बख'नो हायो मास मोनसेयाव नाथाय बे खेबथामनि आङो जुदि मास मोनसेयाव बाहायोबा आंनिफ्राय फैसा लांगोन बेलेग माबानिफ्राय आङो एटीएम निफ्राय फैसा बख'योबा जेनेबा आङो केनारा बेंकनि एटीएम नि अनगायै स्टेट बैंक अफ इन्डिया बायदि बेंकनि आं एटीएम खौ इउज खालामोबा आंनिफ्राय 25 थाखा बेबादिनो 24 थाखा बेबादि फैसा दानलाङो बेंक एकाउन्टनिफ्राय दा बेखौ नोंथांमोना मिथिना लादो दायो नोंथांमोना जेनेबा गाबागावनि नोंना जेनेबा एटीएम हमना लाबाय स्टेट बैंक अफ इन्डियानि एबा एसबीआई नि दा बे एसबीआई नि एटीएम खौ नोंथांमोना गाबागावनि एसबीआई नि बे माबायाव एटीएम आव मेसिनाव नोंथांमोना सोनानै फैसाखौ बख'बानो जाबाय जाथामोनला नोङो जेनेबा बेलेग एटीएम आव फैसाखौ नोङो बख'योबा नोंनिफ्राय चार्ज लांगोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ नोङो एसबीआई नि एटीएम आव बख'योबा नोंनिया बेसेबांसिम नोङो बख'नो हागोन खेबबासिम नोंथाङा फ्रियावनो बख'नो हागोन गाबागावनि एटीएम आव नाथायबा बेलेगनि एटीएम आवबा बबेबा बेंकआ खेबथामसिम होयो बबेबा खेबब्रैसिम बेबादि होयो आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय एसबीआईआनो जा जिखियानो जाया एटीएमआनो जाया मानो नोंनिफ्राय चार्ज लाङो जुदि नोंथांमोना फैसाखौ बारे बख'बाय थायोबा आरो एनुवेलिथ' नोंथांमोननिसिम चार्ज लांखायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ जायफोर नोंथांमोना एटीएम इउज खालामो जायफोर नोंथांमोना फन पे गुगल पे बायदि नोंथांमोना मबाइल बेंकिं इउज खालामो नोंथांमोननिफ्राय फैसा लाङो नोंथांमोना बेखौ मिथिना मिथिया जायफोर नोंथांमोना इन्टारनेट बेंकिं इउज खालामो नोंथांमोननि थाखायबो जोंहा चार्ज दं नोंथांमोननिफ्रायबो आरो बिनिफ्राय नोंथांमोननि मबाइलाव दालाय एसएमएस फैया होनबा बेंकनिफ्राय जोंहा एसएमएस फैयो दा बिनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बारजोंनो माने मिस कल खालामनानै नोंथांमोना फैसाखौबो नायनो हायो दा बिदि नोंथांमोना सार्भिसखौ इउज खालामबाय थायोबा नोंथांमोननिफ्रायबो फैसा लाङो दा बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ नाथायबा नोंथांमोना दायो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ बेंकसो लायलांबाय बेंकआ नोंनो ओरैनो फ्रियाव सार्भिसखौ गासिबो बिथांमोना नोंथांमोननिफ्राय चार्ज लाजोबो दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम गोदान रुलनि बागै खोन्थाहरनोसै दा नोंथांमोना नुदों जानांगौ थांनाय एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय नैबे एचडीएफसी बैंक पान्जाब नेशनेल बैंक बन्धन बैंक दा बिथांमोनाबो गोदान रुल लाबोबाय आरो जेरै बिथांमोना नोंथांमोननिसिम माने फ्रि सार्भिसथ' होयो फैसा बख'नो थाखाय नाथायबा बे फ्रि सार्भिसनि बारै जुदि नोंथांमोना फैसा बख'योबा बेसेबां लागोन खेबसे बख'गासिनि थाखाय 23 रुपिस बिथांमोना लागोन जाहैबाय नाथायबा टेक्स बायदिसिना जों बेहाय लाफायोबा बिनिफ्राय बारासिन जाबावो 25 थाखा गाहाम बेबादि जाहैयो बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ
दा बिथांमोननि बे एटिएमनि फैसा बख'नायाबो सानसेयाव बिथांमोना नैबे माबानिया पान्जाब नेशनेल बेंकनिया 1 लाख सिगाङाव बख'नायमोन सानसेयाव एटिएमनि जै दा बेखौ 50,000 खालामनाय जाबाय नै खमायबोबाय फैसा बख'नायनि लिमिटखौबो पान्जाब नेशनेल बेंकनिया दा बिनिफ्राय HDFC बेंकनि रुलखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय आं बेखौ खोन्थाहरबाय चार्ज लानायनि बागै HDFC बेंकआल' लाया गासिबो बेंकआनो चार्ज लाखाजोबो दा बिनिफ्राय नैबे फैसा बख'नाया पान्जाब नेशनेल बेंकनिया सिगाङाव 1,50,000 बेबायदि फैसा बख'नायमोन एटिएमनिफ्राय नाथायबा बेखौ दायो खमायनानै 75,000ल' बख'नो हायोसै बेंक एकाउन्टनिफ्राय जोबोद खमायबाय आरो दा गोबां बेबायदिनो रुल लाबाय थादों दा बिनिफ्राय नै नोंथांमोना नायदिनै बे चार्ज लानाया जाहैबाय बन्धन माबानि बेंकआ बन्धन बेंकनिया एटिएम रुला बे जाहैबाय खेबबा नोंथांमोना फ्रि मास मोनसेयाव नोंथांमोना बख'नो हागोन एटिएम नैबे बन्धन बेंकनि एटिएमनिफ्राय एबा गावबागावनि बेंकनि एटिएमनिफ्राय नोंथांमोना खेबबा मास मोनसेयाव फ्रि बख'नो हागोन बिनि अनगायै नोंथांमोना बेलेगाव माबायोबा बेलेग एटिएमखौ नोंथांमोना इउज खालामोबा खेबथाम बेबायदि इउज खालामनो हागोन नोंथांमोना खेबथाम नोंथांमोना माने बख'नो हागोन बेबायदि बुंदों आरो बिनि उनाव माने चार्ज लागोन जाहैबाय दा बिनिखायनो नोंथांमोना गावबागावनि एटिएमनिफ्रायनो जेब्लाबो फैसाखौ बख'नो नाजाबानो जाबाय जुदि नोंथांमोना जेनेबा मास मोनसेयावनो गोबांबार नोंथांमोना 5,000 10,000 2,000 बेबायदि बख'फ्लेबाय थायोबा नोंथांमोना गावबागावनि जेनेबा नोंनि एकाउन्टआ SBI बा स्टेट बेंक अफ इन्डिया बा नोंनि बे SBI एटिएमखौ नोंहा गावनि बे SBIनि एटिएमआवनो नोंथांमोना सोनानै एटिएम कार्डखौ सोनानै फैसाखौ बख'बानो जाबाय बेलेग HDFC बेंक बायदि बायदि गुबुन बेंकनियाव नोङो जुदि फैसाखौ बख'योबा हले चार्ज लागोन आरो SBIनिफ्रायबो बेबायदिनो खेबबासिमल' नोंथाङा फ्रियाव मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना एसे नोजोर बोबानो जाबाय आरो बिनिफ्राय SMS सार्भिस बायदिसिना सार्भिसनिथ' चार्ज लाखायो नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिखायनो नोंथांमोना गासिखौबो इजियावनो मोननो लुबैबा बेहायबो जोंहा फैसा होनांगौ जायो गासिबो आरो नोङो जेनेबा फैसा नायनायखौथ' नोंथांमोना हायो नालाय गावबागावनाव एटिएम माबाया बेंक एकाउन्टआ मबाइलजों लिंक थाबानो नोंनि बे मबाइल नाम्बारजोंनो नोङो माने SMSनि थ्रुयानो जा बायदि रोखोमैयानो जा नोंथाङा फैसाखौ नायनाय दा बे फैसा नायनाय बायदिसिनानि थाखायबो नोंथांमोना फैसा होनांगौ जायो नाथायबा बेखौ रावबो नोंथांमोना थाल लाया जानो हागौ फैसा दानलाङो दा बिनिफ्राय नैबे मोनसे बाथ्राखौबो आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों दा बे बाथ्राया बेनो जाहैबाय जे मालाबा माने ओरैबायदि जाया होमबा जेनेबा नोङो एटिएमआव फैसा बख'नो थांबाय दा बिनिफ्राय फैसाखौथ' बख'नो थांबाय फैसा दं होननानै नाथायबा जेनेबा 1,000ल' दं आरो बेंकनि नोंनि बे एटिएमआव दा बिनिफ्राय नोङो फैसाखौ बख'बाय नाथायबा नोंहा बेलेन्सआना 1,000ल'खा दा बिनि जायगायाव नोङो 2,000 बोरैबा जेनेबा थुनानै नोङो बख'नो नाजाबाय आरो नाथायबा बेहाय इनसाफिसियेन्ट बेलेन्स बेबायदि देखाया होमबा जुदि नोङो बेंक एकाउन्टआव नोंनि बे बेलेन्सआनो 1,000ल' दंखायो नाथायबा नोङो 2,000 बेहाय बख'नो नागिरफ्लांबाय दा बेहाय इनसाफिसियेन्ट बेबायदि देखायफैबाय नोङो जेब्ला एटिएमनिफ्राय फैसा बख'नो नागिरो दा बेबायदि नोङो खालामोबा इनसाफिसियेन्ट बेलेन्सआवनो जुदि नों बुरजा बख'नो नागिरबाबो दा बेवहायबो चार्ज दङ जाहैबाय नोंनि बे बेंकआ नोंनिफ्राय फैसा लाङो जाहैबाय एकाउन्टनिफ्राय दा बेखौबो मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो जुदि नोंनि बे बेंक एकाउन्टआवनो फैसाया गैखायाबा जेनेबा 1,000 दङ दा बे 1,000आवनो नोङो 1,500 बोरैबा 2,000 होफ्लांनानै बख'नो नागिरफ्लाङोबा इनसाफिसियेन्ट बेबायदि बेलेन्स देखायजायोबा एटिएमआव फैसा बख'नायाव दा बेवहायबो नोंहा चार्ज लाजाबावगोनसो दा बेखौबो नोंथांमोना ध्यान होबानो जाबाय थुब्रेलाबायथारनांला आरो जेनेबा फैसाया बेसेबां दं बेखौ नायग्रोखादो नोंनि बे एकाउन्टआव बेसेबां फैसा दं बेखौ नायग्रोदो बिनि उनावसो नोंथांमोना मोजाङै बेसेबां बख'नो हागोन बेखौ नायनानै बख'बानो जाबाय नङाबा बेसेबां फैसा दं बिनि बारा एमाउन्टनो नोंथांमोना होफ्लांनानै बोरैबा बख'नो नागिरफ्लाङोबा दा बेवहायबो चार्ज दङ एटिएमआव फैसा नायनायावबो चार्ज दङ दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा चार्जफोरनि बागै आं खोन्थाहरबाय गोबां जोंहा गोदान गोदान रुल ओंखारना फैबाय थायो गासैबो बेंकनियानो दा बेनिखायनो बेफोरखौबो नोंथांमोना खबर लानांगौ आरो नङाबा ओरैनो फैसाया नोंनिया बेंकआव दोननाया माने थाइफा थाइनै बेबायदिनो लांजाबाय थागोन आरो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरो फन पे गुगोल पे बेफोरबायदि मबाइल बेंकिंफोरखौ नोंथांमोना एसे खम इउज खालामनाया मोजां मानो होनोबा आजिखालि गोबां मानसिया बेखौथ' बाहायो इजिनि थाखाय इजियावनो नोंथांमोना फैसा माबानो हायो ट्रेन्सफार खालामनो हायो नोंथांमोना गुगोल पे सोरनोबा खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना नोजोर बोनानैथ' खुला लाजोबसिगोन दा बिनि उनाव मा जायो फैसाया बोरै गायब जाजोबो नोंथांमोना बेखौ पात्ता मोननो हाला मानो होनोबा डाइरेक्ट ब्लं नोंथांमोना फन पे थानाय लोगो लोगो मबाइल रिसार्ज डाटा पेक गैयाबा डाइरेक्ट सोलायबाय मालायबाय दा बेवहायनो नोंथांमोननि दिन बा दिन खरसाया बारायलांगासिनो दं नोंथांमोना बेखौ थाल लायाखै खोमा दा बेनिखायनो बेफोरबायदि मबाइल बेंकिं खुलिनायफोरखौ नोंथांमोना एसे माने ध्यान लाबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना गुगोल पे फन पे खुलियाखै नोंथांमोना खुलिना लायैआनो मोजां आं बेखौ सानो लाइमोनफ्रा बांसिन बेफोरखौ खुलिना लानानै फैसाया गोबां बिथांमोननिया दायो खरसा जायोसै मासाव माने दिन बा दिन बिथांमोना डाटा पेक जोबनाय लोगो लोगो डाटा सोयो एक्सट्रा डाटा जिबि बेबायदिनो सोनानैनो गोबां बिथांमोननिया फैसा खरसा जानायखौ आं दायो नुनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे मोजाङै लिमिटआव बाहायबानो जाबाय बेफोर
फन पेयानो जा गुगल पेयानो जा जेखिनि जाया एपआनो जाया मानो नोंथांमोना एसे लिमिटआव बाहायबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम जोबनायाव नैबे भिडिअजोंबो खावलायनाय थाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबोबो शेयार खालामदो आरो जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों